Betul? Khamani ho, hajira khamla मावग्रा जाग्राफोरनो खामानि हो, मैगं फानना जाग्राफोरनो खामानि हो, सोर बुंदोंमोन बेखौथ' आङो बुंफिननांगौ गोनांथि गैला। जियानो हक बयखौबो हेल' ब्लग चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबाय। स' दिनै अखा हानायजोंहाय बोथोरा एसे गोजोन आरो सुदेम जादों। गोबावथार सम माने बायदिसिना जेंना नुजाथिदोंमोन। माने आसुरित ना मोनसे गरम परिबेक मोनसे जादोंमोन क्लाइमेट चेन्जनि जितु। स' जियानो हक नोंथांमोना बायदिसिना बेसाद मुवा फाननायखौथ' गोबांथार खोनाबाय। जोङो बायदिसिना बायलाय फानलाय खालामबाय थायो जोंनि लाइफआवहाय। बाट बे मोनसे आसुरित नोंथांमोना हयथ' गोबाङानो नुवाखै खोनायाखैबो आरो गोबाङानो खोनाबायबो बा नुबायबो। स' बेखौ बुंनायनि सिगां आं मोनसे बाथ्रा बुंनो लुबैदों। थांनाय सप्तायावहाय आङो सुइजारलेण्डआ बेसेबां डेभेलप जाखो जोंनि हेडक्वार्टारा माने जोंनि BTR नि हेडक्वार्टारा। स' बेखौहाय नायगिदिंहैदोंमोन ओरैनो ओमफ्राय टम टम रिक्सायावहाय गाखोनानै दसे ओरैनो बेरायनाय मोनसे भिडिअ क्लिप लादोंमोन बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। आसलथे जोंनि सुइजारलेण्डआ नै माबायदि महर आङो नायनो थांदोंमोन नाथाय मा नुहैखो आं सानदोंमा माने नैबे 4 बोसोरावहाय गोबांथार चेन्ज जाबाय नामा जोंनि सुइजारलेण्डआ होननानैहाय ओरैनो नायस्राहैदोंमोन आरोना। स' बेयाव नोंथांमोना नै स्क्रिनाव नायनो हाबाय नैबे जोंनि सुइजारलेण्ड दा सुइजारलेण्डआवहाय नैबेखौ नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं आं भिडिअखौहाय जोबथारनायाव नोंथांमोना भिडिअ जोबजासिम था बारा गोलाव जानाय नङा नोंथांमोननि आं बारा गोलाव सम लानाय नङा। बेनिफ्राय दहाय आङो मोनसे लाइभ स्ट्रिम होदोंमोन बेवहाय ओरैनो जास्ट माने गोबावथार जाबायमोन लाइभ स्ट्रिम खालामैया बेनिखायनो मोनसे ओरैनो चेक टाइपनि माने माबायदि जायो होननानै नायफिनदोंमोन गोबावथार जाबायमोन। जियानो हक आं बेवहाय मोनब्रै टाइटेलावबो थामनेलावबो होनानै दोनदोंमोन। आदा अफ्रि बिथाङा जितु डियार नाब्लासार गवाब्ला बिसायख'थियावहाय बाहागो लागोन इन्डिपेन्डेन्ट हिसाबैब्लाबो होननानै बिथाङा बुंदों। स' बे जोबोद मोजां स्टेप बिथाङा बेनि फारसे सिन्था खालामदों आरो निश्चय बे माबा मोनसे नङा माबा मोनसे गोहोम खोख्लैगोन सोरनिबा फारसेथिंहाय। आरो सेकेन्डलि आं सोंबावदोंमोन जे 4 बोसोरा बारलांबाय बे एखे जाहैबाय जिहेतु सुइजारलेण्डआवहाय नै माबायदि खामानि मावगासिनो दं बेखौ आङो बुंनो थांगासिनो दं। दा जोबथारनायावहाय मोनसे सोंबावदोंमोन जे नेक्स्ट सोर CM जाथावना ना बिश्वजित दैमारि सार ना प्रमद बर' सार ना हाग्रा महिलारि सारखौनो फैफिनजानो लुबैदों। स' बेबायदि सोंथि खालामनायावहाय गोबाङानो हरगासिनो दं कमेन्ट्सखौहाय आङो बेखौ नेक्स्ट भिडिअआवहाय होगोन होनना बुंनायाव नैबे नङा नेक्स्ट भिडिअआवहाय आङो लाबोगोन। ओमफ्राय मेन टपिकआव फैनोसै दाना मोनसे ओरैबायदि डेन्जार जिनिस माने लाइफ माने गावनि जिउखौनो माने बेवहाय समावहाय गारनो गोनां जायो माने जिउ खोमानो गोनां जायो। नुफेरि खोनाफेरि आसुरित माने ओरैबायदि जिउनि थाखाय निजेनि जिउनि राहा लामा नागिरनानैहाय सोलिलांनो थाखाय खामानिनि अभाब बा खामानि मावब्लाबो माने मोजां वेजेस मोना बेथन मोना बेबायदिनो ना हाजिराफोर मोना मोजाङै हाजिरा मोनैनि जाहोनाव मानसिफ्रा माने अभाबनि जाहोनावनो गोबां बायदिसिना लामाखौ नागिरो। आरो जिहेतु दिनैनि समावहाय गोबांथार जोंनि बेसाद मुवानि दामफोराहाय ओरैबायदि माने खरसायाव थांनो हमबाय जोङो जाखिनि आरजियो बे माने जोंनि एकदम बेसिक निड्सफोरखौनो फुलफिल खालामनो थाखाय थोस्लाबा आरोना जायनि जाहोनावहाय जोङो एक्सट्रा फैसा लुबैयो आरो बा एक्सट्रा माने खामानि एक्सट्रा फैसा गोनांथि जायो बा दरखार जायो। स' बिदिनो बेमार आजारनिफ्राय लानानै जानाय लोंनायनि खरसा बायदिसिना गाननाय जोमनाय बेफोरथ' थाखाबायानो आरो बाखि जोङो एक्सट्रा माने बेनि अनगा बाहेरायाव साननोनो हाया बेबायदि जानानै दङ दिनैनि जुगावहाय। आरो जों आबाद मावब्लाबो आबादनि मोजां फिथाइ मोननो हाया आरो बेफोरखौ बायलाय फानलायबाबो बोथोरा दिनैनि समावहाय बेबायदि सुजुगखौनो होआ बोथोरा समावहाय जोबोद गाज्रि जाना होयो। नैबे साननैसो जेरैहाय ओरैबायदि गरम जादों माइफोरा खामलाबजोब्बाय आरोना बेबायदि बेनिफ्राय दिनै दसे ओरैनो अखा हाज्रांदोंमोन नाथाय बेजोंहाय मा जानो बेबायदि आरोना दैफोरा रानलांनो हमदों जेरै मेरै बरिं खुरलाबायनायजोंहाय दिनै ग्लबेल वार्मिंनि मोनसे सिचुवेसन फैदों बेबायदि। दा बे नोंथांमोन आङो कनक्लुड खालामसै बारा गोबाव खालामला बे जाहैबाय दारांगाजुलिनि नुथाय नोंथांमोना नैबे नायनो हागोन स्क्रिनाव होनाया भिडिअ आं साउन्डखौ मिउट खालामदों लास्टावहाय जोबथारनायाव साउन्डखौबो होलांगोन। स' बेवहाय फायरिं रेन्ज दङ मोनसे इण्डियानि गोबांथार आर्मिफोरा बेयाव फायरिं होफैयो आरो पारामिलिटारि फर्सेसफोराबो बेवहाय फायरिं खालामफैयो ट्रेनिं खालामफैयो ना
स' बे क्लिप्सखौहाय आङो मोननो हादोंमोन फेसबुकनिफ्रायहाय आङो एक्जेक्टलि मुंखौ बावबाय आङो सोरनिफ्रायहाय स्ट'रिनिफ्राय आङो बेखौहाय स्क्रिन रेकर्ड खालामनानै दोनदोंमोन स' बे दारांगाजुलि समस्तिनि जोंहा बिजितगोरा बिथांनि समस्तिनिफ्रायहाय आरो जलेन दैमारि बिथांनि तामुलपुर समस्तिनिफ्रायहाय नैबे दारांगाजुलिनि सुखानजुलि होननायनि मोनसे फायरिं रेन्ज स' बेवहाय ओरैबायदि मानसिफोरा गावनि जिउखौ रिक्सआव लानानैबाबो फायरिं होफुनाय समावहाय ओरैबायदि माने गुलिखौ होसोयो आसरित बिथांमोना ओरैबायदि एक्सपार्टबो खायसेया आरो खायसेया माने एक्सपार्ट नङा माने गोदानहै थांनायफोराहाय बिदिनो समावहाय बायदिसिना जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जायो सोरनाबा मेगन गोमालाङो सोरबा बायदिया मालाबा आथिं गोमानो गोनां जायो सोरबा बायदिया बिदिनो आखाइ बायदिसिना गोमानो गोनां जायो आसि गोमानो गोनां जायो माने समावहाय ओरैबायदि जायो फायरिं खालामनाय जितु गुलिखौ बिथांमोना जावहैयोना बे समावहाय किसुमान गुलिफोरा गोथाङैनो थायो आरो माने बेरा आरोना ब्लास्ट जाया ओमफ्राय बेखौ बिथांमोना जावखुनानै बे ब्लास्ट जाखांनाय बे थथाफोरखौहाय लाबोयो माने बेवहाय पिटलनि मोनसे थायो आरोना बे गुलियाहाय स' बेयो बिराद मार्केटाव बिराद मोजां भेलु मोनो स' बेनि थाखायनो बिथांमोनाहाय गावसोरनि अभाबफोरखौहाय सुफुंनो थाखाय बेबायदि गुलिखौहाय होसोयो खरसा दिहुननो थाखाय बेबायदियावहाय बे गोथां गुलियाबो समावहाय फैफायो आरो बेयावनो बायदिसिना ब्लास्ट जानानै होयो बिनिफ्राय आथिं आखाइ मेगन बेबायदि आरो जिउखौबो गोमानो गोनां जायो आरो समाव स' बेबायदि दा जोंहा सुइजारलेण्डआवहाय नै खामानि हो मैगं फानना जानाय आइजोफोरनो खामानि हो होनना बुंदोंमोन ना जोंहा प्रमद बर' सारा दिनै बिथांमोना बेबायदि जायगायाव नायफैनांगौ आइजोफोरानो दिनै लबरनि बेग बानायनानैहाय टायारनि बेग बानायो गुलि सोनो थाखायहाय गुदुं गुदुं गुलिखौ जितु जानला मेनला माबायाव बेगावहाय सोनो हाया नालाय जानला मेनला मनायावबो सोजाया बिथांमोना टायारनि मोनसे बेलेग सिस्टेमनि बेग बानायो ओमफ्राय बेवहाय गुलिखौ गुदुं गुदुं बेयावनो सोना लाबाय आरो आसरित बाथ्रा बिसोर फायरिं होफुबाय थानाय समावनो बिथांमोना बेवहाय अलरेडि बै हाजो जितु नोंथांमोना नैबे लांदां लांदां हाजो नुदों बेवहाय ओरै हाखर थाहैयो बे हाखरावहाय बिथांमोना एब्लेनानै थायो ओमफ्राय जै फायरिंआ ओरैनो 10-15 सेकेन्ड बा 20 सेकेन्ड बा 1 मिनिट थाखाय थाथ'यो बै समावनो बिथांमोना आसुरि ओरैबायदि गुलिखौ जावखाङो गावनि जिबनखौनो रिक्सआव दोननानैहाय स' बेबायदिनो मालाबा समावहाय एक्सिडेन्टबो जायो गोबांथार वार्निंबो होयो बाट मा खालामनो ना जिउनि थांना थानायनिख्रुइ आरो बांसिन गिदिरसिन वार्निंआ मा स' बेजोंनो हमदांना मोनो नायदों नोंथांमोना माबायदि डेन्जार ब्लास्टिं होयो बेवहाय बेबायदि ब्लास्टिंनि गेजेरावनो बायदिसिना एक्सिडेन्टबो जायो गुलिफ्रा ओरै बमाफोरा बेरस्रानानैहाय बिदिनो गुदुं गुदुं लहाफोरा गोग्लैयो आरो फायरिं होफुनाय समावनो बिथांमोना बेवहाय बारसोमो गुलिखौ जावो स' बेनो फोरमायो जे दिनै जोंनि जिउआ बेसेबां खस्थ' खायफानि थाखाय जोबोद गोरलै नाथाय खायफानि थाखाय ओरैबायदि खस्थ' बिथांमोना दिनैसिम माबोरैहाय सोलिलांनांगौ बेखिनि राहाखौनो मोनाखै बाट जोंनि गिदिर गिदिर गेदेमाफोरा सहजै एथ' सहजै खोथाखौ बुङो गावनि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय नाथाय बिथांमोना दिनै बेबायदि ओनसोलफोराव फैनानै नायफैनांगौ बिथांमोननि लाइफ स्टाइला माबायदि बिथांमोना माबायदि गावनि जिउनि राहा लामाखौ खुंलांगासिनो दङ स' बेसेनोसै रायजो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानैहाय मा मेसेज मोननो हाखो बे भिडिअखौ नायना माबायदि मोनदों बेखौ फोरमायहरनो हागोन कमेन्ट बक्सआवहाय एन्ड चेनेलाव जायफोरा गोदान प्लिज साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक शेयार खालामनो दाबाव गोजोनथोंसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय